खुंगा 32थि बोसोरारि जथुमा आरो रुफाथि मायथाइ फालिथायखौ खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गुथुम आरो खांखाइमारि गामिनि बाथौ समाज हान्जा जथाय खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गुथुम आरो खांखाइमारि बाथौ समाज सिबियारि गामिया जथाय बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जथुमाया दिनै गिबि सान। जथुमानि दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै धोरोम जथा बिरहोनाय, गोथैसि बावनाय, बाथौ थानसालि बेखेवनाय, बाथौ आरज, गोसोखां सायनासालि बेखेवनाय, गोसोखां दरखं बेखेवनाय, गोसोखां जामुंसालि बेखेवनाय आरो बिसम्बि बेखेवनाय जायो। बेजों लोगोसेनो बर' धोरोम आरो समाजारिनि सायाव सावरायमेल आरो बेनि उनाव थान्दैमेल जिरायनाय जायो। बे जथुमानि लोब्बाय खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि लोगो आफादगिरि लहित चन्द्र बर' आरो सुरेन दैमारि बिथांमोनहा खौरां बिजोङाव मा फोरमायदों फै मिथिना लानि। खाग्राबारि बियाबनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे खांख्राइमारि गामि दालाइ आफादनि रुफाथि मायथाइ फालिथाय खुंथाया दिनैनिफ्राय जागायदों। गिबि हाबाफारि बायदियै जोंहा धोरोम जाथा बिरहोनाय बे सेथि हाबाफारि बायदियै जानानै थांदों। नैथि हाबाफारियाव गोथैसि बावनाय बेखौ जोंनि गेदेमा धोरोम सिबिसुला मानगोनां खादिराम कसारि बिथाङा बावदों। आरो थामथि हाबाफारि बायदियै मेन गेट बेखेवनाय बेखौ मावफुंदों मानगोनां थामथि हाबाफारि बायदियै मेन गेट कसारि बिथाङा मावफुंना होदों। बेनिफ्राय ब्रैथि हाबाफारियै सायनासालि मेन सायनासालि बेखौ बेखेवनाय जादों। बाथि हाबाफारि बायदियै आलासि जिरायसालि बेखौ बेखेवनाय जादों। दथि हाबाफारि बायदियै थान्दैमेल थान्दै बादा बेखौ बेखेवनाय जादों। आरो स्निथि हाबाफारि बायदियै मैखोम बे बेखेवनाय जादों। आरो मोनसे सब गोजोनथाव बेखेवनायानो जादों खांख्राइबारि गामि दालाइनि बाथौ आरजसालि बेखौ बेखेवनाय जालांदों। जिहेथु बिथांमोना 25 बोसोर जालांबाय। बिथांमोना नाजाथाबनानै बिथांमोना थानसालिखौ एसे बनायनायनि थाखाय सरकारि आसुनि मोननायजों लोगोसे गामिनि नाजाथाबनानै बिथांमोना बनायदों। बेबायदियै जोंनि हाबाफारिफोरा जालांगासिनो दङ। दा जिहेथु बेलासानि हाबाफारियाव धोरोमगुरुफोरखौ मान बावनाय बे जालांगोन। आरो थुनलाइयारि बादायलायनाय, आरज बादायलायनाय बेफोर जालांगोन। थिग मोनाबिलि समाव जोंनि थान्दै मेल बेयो जोङो जिरायगोन। बेबायदियै दिनैनि हाबाफारिया फारि फारियै जालांबावगोन। गाबोननि बे गेवलां मेल बेयाव गुबै धोरोम सावरायगिरि हिसाबै बा आलासि हिसाबै बेयाव गाबोननि जा गेवलां मेल बेयाव मैखोमै जोंनि बाथौ धोरोमनि खगेन रामसियारि बिथाङा जोंनियाव बाहागो लाफैगोन। आरो जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियाबो बाहागो लानायनि खोथा। आरो जोंनि गेवलां मेला जालांगोन। दिनैनि
दिनै आं खावलायनो सानदों जिहेथु जोंनि धोरोमनि मेला जिहेतु गाबोनै सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि नेहाथारि बिथाङा फैगोन बेखाय जोंनि खाग्राबारि हालामनि 42टा गामि दालाय आफादनि गासै बाथौ सिबियारिफोरखौ लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। जोंनि खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मा आरो खांख्राइमारि गामि समाजनि जि रुफाथि मेथाइ खुंथाइ बियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बियो गाबोनसिम थांगोन। जोंहा दायो फुंनि हाबाफारिफ्रा प्राय जोबनानै थांबाय। बेलासियाव जोंहा दा दङ खांख्राइमारि गामि समाजा बाथौ गायसननाया जिहेथु 25 बोसोर जाबाय। बिथांमोना 25 बोसोरनि आगोलाव जायफोर धोरोमगुरु बिथांमोननि गामियाव फैनानै बे धोरोमखौ फोसावलांदोंमोन गायसनलांदोंमोन बिथांमोनखौ मान बावगोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोना गामिनि जे थासारि बेखौ नोजोर बोनानै मोनसे सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलाव जोंहा बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन खैराबारि जौमा फरायसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर बिबुंसार स्वरगियारि बिथाङा आरो खांख्राइमारि गामि समाजा 25 बोसोर जानाय लेखा दिनै रुफाथि मायथाइ खुंथाइजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना गांसे बिसम्बि दिहुनदों आलारि मुंनि आरो बे बिसम्बिखौबो दिनैनि बे बेलासिनि हाबाफारिनि गेजेरजों बेखेवगोन बिथांमोना आरो बेखेवगिरि महरै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां मेहेरसा बर'आ बेखेवनानै होगोन। जोंहा मोनाबिलियाव खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि जे गोथार थान्दैमेल बियो मोनाबिलिनि थिग 5:30 रिंगायाव जागोन आरो बेखौ बेखेवनानै होगोन जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि मानगोनां बिथां मुस्रि राजकुमार दैमारि बिथाङा आरो बे थान्दैमेलनि गेजेरजों जोङो गोबां जों थांखि लानो हागोनखौ आं मिजिंथिदों। जिहेथु जोंनि समाजाव दासिमबो खोमसि फोथायनायफोरा दङ आरो धोरोमनि बेलायाव जों दिनैसिमबो एसेबांखिनि सांग्रां जानो हायाखै। बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै फरायगोन आरो जोङो बेबायदिनो मोनथामसो जों थांखि लागोन आरो जोङो गासैबो बेलायावनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों रायजो राजानि मददथिजों आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि मददथिजों जोङो गोनां बाथ्राखौ जों सावरायलायनायनि थांखि लानो हागोन होननानै मिजिंथिदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।